सिखारद' सान जलायबाय मानसि गोबाव उन्दुयोथाय आब'आबो मानसि थाब फोजायोथाय थाब फोजानायसो नुदों टाइमफ्रा बेसे जाखो नुवाखै गाबदों सोरबा फन फैदों हमलाय रानि हेलौ बेरे मा फन हरलायखो औ दे आं दा थांगोन आब'आ रायगासिनो दं आंखौबा दोनथ' आइदै खिनो गोदारबाय जालायबाय फाग्लिना बेरे फुंजानि ओइ खावब्ला ओरै फैनायसाय ओइ बारियाव खामानिफोरखौ नायना मावथां थिनाबा नायना मावनो रोङा बियो जागोन दे आब' माखौथो सिन्था खालायदों आं दं मानोथो जायो फाग्ला मानोथो जायो ला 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 मावनोसैलाय खामानियालाय लामायालाय अबेखि जाखोब्रा होद हनै माथो एखैसो दं गोसो आंनि गोरबो आंनि मानोथो फैफ्लाङो जायगाफोरावलाय ला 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 खावब्ला अरा फैबायलाय आंनि सला बोथोर लोंनालाय ओंखारबोरजाय न'आव दंना गैयाब्रा खावब्ला सिब्लालाय आइ दै थांसो हरलाबायबाय सोर जाखो सोरखौ नांगौमोन हा नोंसानि खावलाया गैया नामा खावब्लाया बारियावसो खामानि मावदों ए नंगौ नामा दा इयावसो खावलाया हाग्रा दांगासिनो रलि साला इखौ एसे बादावना खावला आयौ मानसिखौ बेबायदि बादावयो बिगियान क्लाब मोनलायलायदों मा खामानि मावलाबायदोंलाय जाम्बा मावलै जानांगौलै बेबायदि खासिफोर लानानै खामानि मावबाय नामा लोब्बा खिलुब्बा नोंलाय मा मिथिगौ थोद खावला सिला सासे सिख्ला फथायखाबाय नोङो बिदिनो खामानि ओइ लोब्बा खिलुब्बा बेयाव फैनानै डिस्टार्ब नङा दे नोङो आं दानो जोखैगोन आं नोंखौ थ' बेरायनो साला गोसोखौ बिदि खामानि मावबाय थायो नामा आं बादि उदां जानांगौ ओइ थ' होद मा दाफैयाब्रा गोसथोनायबाबो सैमानो सालायलांलै आंना बाराबा आंखौ बिदिनो नेहोबाय थासिगोन नामा बेलाय नेनो बालायलांबाय आंहासो सफैबाय सफैबाय बिबि बिजय गोबाव जाबाय नामा गोबाव जाबाय मानोथो लेट जानाय
सरि बिबि आं दिनै एसे लेट जाबाय दे जेबो नंला आं नोंखौ एसेबां मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनखायोना दिनैनिफ्राय लेट खालामथारला नै सना आं नोंनो मा लाबोदों वाव थेंक इउ बिबि थ' बिबि बिदिबा बेरायनोसै थ'दो बयाम सोना दोनलै बाजै गुफुर जानायनि हासुङाव सोना दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि बोरमा खुन्थिया दानाबाबो उफाय गैला सोरजों फन रायलायबाय थाखो सोरजों खाजाव गैया बाजाव गैया गोरिब गुन्द्राखौ गोसोथोलाबायनाङा खामानि गैया दामानि गैया थाखा फैसा गोनांखौ नायनानै गोसोथोखा थोद जाम्बि नों फोरोंलायना आं मिथिखायो होननानै दुखियानि फिसाखौ लानानै आंखौ जामब्र' होलाबायनाङा ओइ खावब्ला नोंनि बोरमा खुन्थिया दाननायाबो दाबो जाया बैयाव एसे थास' खोनांगौ दंमोन आबो नोंलाय मानो गरम गरम बुङोब्रा दे जासिगोन आं खैनोसै दे खैदो थां नै आबो बेखौ दोन जागोन दे थाब मावहैदो थां बे खावलाया बेयावसो थास' होगासिनोलै आंखौ नायसनाखैना बियो र' बेखौ सिगिन आं दासो गिदों बे खावलाया आयौ बुहुदना मोदायदै आयौ बेयाव बुहुदना मोदाय दंब्रा थाजानाय नङालै हाग्रा गिदिरथार थांनांसिगोनलै दासो गिदों बे खावलाया नायसनासै बे सालाया गिनासो थांगारगारबाय